ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, सिगां सिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाय आरो खुलुमहरनायखौ बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे समाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोनखौ खोनासंहोनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आं लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों खोनासंग्रा साफ्रोमबो इसोरनि बोर हेफाजाबखौ मोनदांनो हागोन बा खोनासंनानै माबा मोनसे ख्रिस्टियान जिबनाव उन्नति लाब जागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय। बे समाव ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोननिसिम बेखौनो फरायनानै खोनासंहोनो आङो सानदों। बेनो जाहैबाय जे जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव माबादि दिनै जोङो आर'ज खालामनो नांगौ, आर'ज खालामनायाव जोंहा मा खामानि मावनो नांगौ, जेब्ला जोङो इसोरनियाव आर'ज खालामनो प्रार्थना खालामनो थाखाय जेब्ला जोङो गसङो बा फैयो, बेनि सिगां जोंहा मा खालामनो नांगौ आरो आर'ज खालामोब्ला मा खालामनो नांगौ, बेखौनो नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो बा शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ आङो लानानै फैदों। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेयाव मोनथाम पइन्ट बानायनाय जादों। बेनिखायनो बे मोनथाम पइन्टनि गेजेरजों खोनासंग्रा नायग्रा साफ्रोमबो गाहामथारैनो मिथिनो हागोनखौ मिजिंथिहरबाय। बे समाव नाम्बार 1, जेब्ला जोङो आर'ज खालामो, आर'ज खालामैनि सिगां जोङो क्षमा होज्लायग्रोनो जोंहा नांगौ। जोंहा गावजों गाव क्षमा होलायग्रोनो नांथारगौ, अब्लासो इसोरा जोंनि आर'जखौ खोनासंगोन। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां मार्कुसनि 10 बालाबनि 25 आरो 26 सिरि। आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों। आरो नोंसोरो आर'ज खालामनो गसंनायाव नोंसोरनि मनाव सोरनिबा सायाव माबा जेंना दङब्ला अब्ला बिनो क्षमा हो। अब्लानो नोंसोरनि सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि अपराधखौ क्षमा होगोन। नाथाय नोंसोरो क्षमा होआब्ला अब्ला नोंसोरनि सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि अपराधखौ क्षमा होनाय नङा। बे समाव ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, जोङो गोथार बाइबेलनिफ्राय गाहामथारै फरायनानै खोनानो मोनबाय जे आरो नोंसोरो आर'ज खालामनो गसंनायाव नोंसोरनि मनाव सोरनिबा सायाव माबा जेंना दङब्ला अब्ला बेनो क्षमा हो होननानै बुंदों। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जेब्ला जोङो आर'ज खालामो, आर'ज खालामैनि सिगां जोंनि गोसोफ्राव सोरनिबानि सायाव जेंना दुखु गाज्रि मोननाय दङब्ला जोङो बिथांमोननो सिगां क्षमा होग्रोनो नांथारगोन। अब्लासो इसोराबो जोंखौ क्षमा होगोन आरो जोंनि बिनायखौ खोनासंगोन। दानिया फैदो नाम्बार 2 पइन्ट। नैथियावहाय बुंदों बिलिभ, फोथाय। जेब्ला जोङो आर'ज खालामो जोङो फोथायनो नांथारगौ। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 21 बालाबनि 22 सिरि। बेयाव बेबायदि बुंदों, नोंसोरो फोथायनानै आर'ज खालामब्ला नोंसोरो बिनाय मानिखौ मोनगोन। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो गाहामथारैनो बे समाव खोनानो मोनबाय। नाम्बार 3आव फैदो। नाम्बार 3 पइन्टआ बेनो जाहैबाय सन्देह दाखालाम। जेब्ला जोङो आर'ज खालामगोन इसोरनाव, जोङो सन्देह दिनै जोङो खालामनो मोना। आं फरायनि बे समाव जाकबनि 1 बालाबनि 6 आरो 7 सिरि। फरायनि जिसुनि मुङै। नाथाय नोङो जेब्ला आर'ज खालामो अब्ला नोङो मुंबो गोनो गोथो खालामालाबा फोथायनायजों बिनो नांगौ। मानोना जाया गोनो गोथो खालामो बियो बारनि बुनायजों जाखांनाय लैथोनि दोहौ बादि
बारजों बुखारलांजायो। बेबादि मानसिफ्रा फोरबोनिफ्राय माबाफोर मोननो बरसा दाखालामथों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे समाव गाहामथारैनो गोथार बाइबेलनिफ्राय खोनानो मोनबाय। आसा खालामो खोनासंग्रा साफ्रोमबो गाहामथारैनो बुजिबाय आरो इसोरनि बोरखौ मोनदांनो हाबाय होननानै मिजिंथिहरबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।